दांल' खामाखै थाइसेखौ गिनानै आरो बे ससमा गोसोमा अखानायनो हमफिनदों सानसे आपडेट नोंथांमोनखौ गासैबो बरायनाय थालायबाय मैयाथ' जोंनिया इलेक्सननि रिजाल्टआ जे आसाम एसेम्बलि बेखौथ' होनाय हांबाय नङा होमबा नोंथांमोनाथ' मिथिखाबाय सोर जितिदो आरो सोर हारिदो स' बेनि सायाव आरो एसे कमेडि रावैब्लाबो माने कमेडि रावैब्लाबो माने माबायदि जेनखो एबा इउपिपिएलआ मानो थाखाय हारिखो नोंथांमोना आं मोनसे भिडिअ होगोन नोंथांमोना जुदि भिडिअ नायनो निसय बुजिगोन आरो मिथिगोन मानि थाखाय इउपिपिएलआ हारिखो होननाय स' आङो रावनिबो पार्टि एबा सोरनिबा पार्टिनिफ्राय आं बेफोरबायदि एजेन्ट एबा माबा जानानै आं बे भिडिअफोरखौ लाबाखै स' नोंथांमोन जास्ट आं कमेडि रावै एबा बिथाङा कमेडि बुंनायखाय गोबां भाइरेल गोबां गोसारगासिनो नङा होमबा ससियेल मिडियाआव स' नोंथांमोना एसे नायना ला स' आं जास्ट कमेडिनि थाखाय आं लाबोदो इखो नोंथांमोना नायनानै जि मोनदों मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय मैयाथ' बिजेपिआनो जितिबाय नङा होमबा नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो बिदिब्ला जय बर' हारिनि बेखौ जाय डाउनलड खालामदों बिथांमोनानो देरहाजोबदों देग्लाय बे जाहैबाय सिक' एप जाय सिक' एप डाउनलड खालामदों बेनो देरहाजोबदों आं बुंदों ना इउपिपिएलआ जिर' जाजोबगोन जाबाय दा बे भकतपारानि हिनजावा जेरै गलपाराजों हाबा जाफैबा बे रावा सोलायाना धोरोमा सोलायबाबो बिदिनो आंनि बुंनाय रावा सोलाया हाग्रामा सारनि बुंनाय रावा जेरै सोलायाब्लाबो सोलाया दे ओमफ्राय बुंनो सानदों नामा बे समाव नोंथाङा जे one words can change every words इंलिसाव मोनसे रावानो गासैखौबो सोलायनो हायो बेनोथ' होनबा अनलि सिक' एपल' बेजों सोलायजोबदों बहुत मानसिया डाउनलड खालामदों आरो देरहाजोबदों बे बैसोआव इमान कनफिडेन्स नोंथांनि प्रग्रामा गिदिर गोसो बैसो नङा इमान कनफिडेन्स माबोरै लानो हायो नोंथाङा मानो हाया जाय रिस्क लानो हाया बे मा होनगोन बेखौ हरनि सियाल नोंथाङा सासे पलिटिसियानबो नङा आं नङा नन पलिटिकेल अर्गानाइजेसन बेनोब्रा पलिटिकेलनि गोख्रों राव बुंनानै नैबे नोंथांनि खोथायासो जादों मा बे इउथफ्रा बिराद मोजां मोनो हाग्रामा सारखौ दै ओमफ्राय आंबो एसे बुंदेरबाय आरो नैबे सिक' एपखौ बयबो डाउनलड खालामबाय रोंबाय बोरै संसार जानांगौ राजनितिकआव बोरै पार्टिसिपेट खालामनांगौ रिल्सआव बोरै डलार खामायनांगौ नैबे सिक' एपआव दंजोबो आं बिपिन बर'खौ आरो डाउनलड खालामाखै थाइसेखौ गिनानै आरो बे ससमा गोसोमा अखानायनो हमफिनदों सानसेल' बाद थादों महर नुयैखाय जेनदों आरो सिक' एप डाउनलड खालामाखै ससमा गोसोम खुलिनायबा बे देरहागौमोन नामा आरामसे देरहायो ससमा गोसोमबा मिथिबाय बे ससमा गोसोमखौ खुयैनो थाखाय जेनदों आरो सिक' एप डाउनलड खालामनो थाखाय मोननै खारन जुदि बिथाङा ससमा गुफुर गानोब्ला नोंथांनि बुंनाय बेलेग जागौमोन नामा निस्सय एकदम आं बुंदोंना रागा जोंदोंना मिनिदों हमनो हाया बे मानसिखौ आरो बै ससमा गोसोमा गानबाथाय नों गैला गुफुर गानोबा देरहागौमोन इउपिपिएलआ मा दं नोंनि बायदिबा इउपिपिएल अरुणाचलाव थांजोबबाय दहाय लोगो मोनबोजोबदां मानो आसामाव जोंमोना अरुणाचलाव लोंहैजोबसिन दिनैथ' द्रायदे मा दाम खमखौ नागिरदों नामा दाम खम नङा बिसिनाव लिलि हटेलाव जोंबा लिलि थाङा बदनाम जानाय जायगायाव मानो थांबावनांगौसो थाङा दे ओमफ्राय आरो मोनसे लोगोसे दिनै हाग्रामा बेंगलारि बिथांमोनहा जे गोबां मोजां राव बुंबाय थादों 17 बोसोर सलायनानै 5 बोसोर ब्रेक लादोंमोन ब्रेक लायनो बांसिन रोंबावदों नामा हाग्रामा महिलारिया रायजोआ मोनसे शिक्षा होदों सारा रोंबाय एबारनाय आरे प्रमदा एकर्ड खालामफ्लानानै लाबोबाय नालाय माने सानदोंमोन बिराद मोजां जागोन जायासै रायजोफ्रा सारखौनो अनसायफिनबाय आरो बे इउपिपिएलआ 17 बोसोर होनबाय थायो नायबाय बेनि उल्टा 71 इयार्स बेक जाबाय इउपिपिएलआ उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहाय मोनब्रै विधानसभा दङ मोनब्रै विधानसभा उदालगुरि आरो माजबाटखौ माने फेजेननो हाया मा खारन दं बेयाव सिक' एपनि पावार मा पावार सिक' एप माने बयबो डाउनलड खालामनानै मोनथिजोबदों आरो हाग्रामा सारखौ मानियो हाग्रामानि अनगायै दिनै हमना ला उदालगुरि बायदि डिस्ट्रिक्टआव उदालगुरि विधानसभायाव हमना ला उदालगुरि डिस्ट्रिक्टआवहायो माजबाट आरो दिनै माजबाट आरो दिनैहायो उदालगुरि बे मोननैयाव रिहन आरो सरना अलवेज देरहाबाय थायो बेनि फिथाइया मा जादु दं बेयाव बुंजाया मा जादु खोन्थाबा बिसोर देरहागोन ना माबायदि जादु खोन्थाजाया बेखौ खोन्थाबा देरहागोन बिसोरो खोन्थाजाया बाब खम सियाल मानसि डिफेन्सजों प्रमदजों बाब गाबफानो रोङो